जे जोङो एनडिएमनि सेंग्राफ्रा सोरजों लिंक लाखिनानै दिनै केसखौ फोजोबनांगौ जाखो जोङो बुंदों जुदि जोंनि सेंग्राफोरनि केसखौ फोजोबनोब्ला दायित्व लानांगोन बर्तमान सरकारा सुक्ति खालायना फैदों सुक्तिखारिफ्रानो दिनै गभर्नमेन्ट सालायबाय थादों कर्टआव हियारिं खालायदों थांनांगौ माखासे गोबां रोखोमनि जेंनायाव दिनै गोग्लैदों नंखायनो सोरबा सोरबा दिनैबो हमजानानै दिनै आरो गोदानै सोरबा सोरबा जेलाव थांनो गोनां जादों दिनै जुदि एकर्डआ जाखांनायनि उनाव दिनै सरकारा दिनै बिथांमोना जायफोर सुक्तिखारि बिथांमोना दिनै गभर्नमेन्ट सालायदों सालायनायनि गेजेराव दिनै मानो बिथांमोना बेखौ बन्द खालायनो हायाखै सोरबा एनडिएमनि केडारनो सोरबा नायस्रां मोनो सोरबा अखा दै मोनो सोरबा दानस्रां मोनो दायित्व होदों आं मोजां मोनदों जाय इउपिपिएल सरकार प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा जिबायदियै गोबां रोखोमनि डेभेलप जादों बा गोबां खामानि मावदों होननानै बिथांमोना जिबायदि खोथा बुंदों नाथाय बिथांमोना बे नंखाय बिटिसिआव जेरैबायदि उन्नयन खालामनांगौमोन जेरैबायदियै जौगाहोनांगौमोन बेबायदि बिथांमोना मावनो हायाखै जोंनियाव 2024-25 देग्लायनि बाजेट जितु बिटिसिआव जानानै थांदों 18 आरो 19आव बे 18 आरो 19नि बाजेट बे बाजेटनि सायाव आं माखासे रायजो राजाफोरनो माखासे खेंफोरथि होनो सानदों मानोना दिनै बर्तमान जाय इउपिपिएल सरकार प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा जिबायदियै गोबां रोखोमनि डेभेलप जादों बा गोबां खामानि मावदों होननानै बिथांमोना जिबायदि खोथा बुंदों नाथाय बिथांमोना बे नंखाय मानोना बिथांमोना बिटिसिआव जेरैबायदि उन्नयन खालामनांगौमोन जेरैबायदियै जौगाहोनांगौमोन बेबायदि बिथांमोना मावनो हायाखै मानोना नैबे बाजेटआनो फोरमायगोन बे बाजेटआनो फोरमायगोन थांनाय बोसोरनि 2023 आरो 2024 मायथाइनि जितु बोसोरारि जितु रां बावजा जितु बाजेट बे बाजेटआव बिथांमोना मोनदोंमोन गासै 800 कौटि 800 crore बिथांमोना मोनदोंमोन नाथाय देग्लायनि जितु रां बावजा देग्लायनि बाजेटआव बिथांमोना माने 803 कौटि 803 crore बिथांमोना देग्लाय मोनदों बेहायनो फोरमान मानोना बिथांमोना बिराद मावदों होननानै रायजो राजानि गेजेराव जिबायदि बाथ्रा बुङो बे गासिबो नंखाय बिथांमोना मावनो हायाखै बिथांमोननि खामानि मावनायनि सायावनो जों मोनसे नोंथांमोननि सिगाङाव रोखायै फोरमायनो सानदों बिथांमोना थांनाय बोसोरनि जितु फैसा हरनाय एसओइडि फान्डनि बे एसओइडि फान्डआव बिथांमोना रोखायै बिथांमोना फोरमायदों गासै बेहाय आनस्पेन्ड बिथांमोना खरसा खालामनो हायाखै 800 कौटिनि गेजेराव बिथांमोना खरसा खालामनो हायाखै गासै 140 कौटि 87 लाख 140 crore 87 लाख बिथांमोना थांनाय बोसोरनि फैसाखौ खरसा खालामनो हायाखै बे फैसाया अलरेडि दिनैसिमबो बिथांमोननि आखायाव गैला अलरेडि बे फैसा रिटार्न थांफिनसिगोन मानोना दिनै बिथांमोना बुंनो नागिरदों बिराद खामानि मावदों दिनै फैसाया मानो दिनै खरसा खालामनो हायाखै बिथांमोना दिनै बुंनो नागिरो जों बिटिसिआव गोबां रोखोमनि खामानि मावबाय गोबां रोखोमनि डेभेलपमेन्ट जाबाय बिथांमोना जितु रांखौनो जुदि खरसा खालामनो हायाबा बबेयाव डेभेलपमेन्ट जादों नंखायनो आं दिनै रायजो राजानो बेखौ रोखायै फोरमायनो सानदों बिथांमोना बुंनाय बाथ्राया नंखाय खोथायाव बिराद मोजां खोथा बुङो बिथांमोना बिराद डेभेलपमेन्टनि खोथा बुङो उन्नयननि खोथा बुङो नाथाय दिनै जों नुनो मोनदों एसओइडि फान्डनिफ्राय जितु फैनाय फैसा बे फैनाय फैसाखौनो बिथांमोना खरसा खालामजोबनो हायाखै बेथ' फोरमान ना नंखायनो आं दिनै नोंथांमोननि मिडियानि जुगिदि आं रायजो राजानो फोरमायनो सानदों बिथांमोना दिनै बे माने 140 crore दिनै बिथांमोना जायफोर लायबिलिटिस दं जायफोर दिनै ठिकादारफोर बिथांमोननो मानो बिलखौ होनो हायाखै बेफोर खोथाखौ जों बिथांमोननि सिगाङाव सोङोब्ला बिथांमोना माखासे नंखाय फोलानानै बिथांमोना बाथ्राखौ माने खोमानानै दोननो नागिरो नंखायनो दिनै जों रायजो राजानि गेजेराव फोरमायथारनांगोन आरो बुंथारनांगोन बिथांमोना दिनै इसां डेभेलपमेन्ट खालामदोंब्ला दिनै थाखाया मानो बारा फैयाखै दिनै जों मिथिगौ बोसोरफ्रोमबो 10% खरि जोंहा इनहेन्स जानांगौ 10% खरि जोंहा इनक्रिज जानांगौ बारायनांगौ दिनै मानो बारायाखै बिथांमोना थारमाने मावनो हायाखै नंखायनो दिनै बिथांमोननि बुंनाय इसांनिखि मिशनानो ला बिजनानो ला बिथांमोना थांखिखौ रायजो राजानो सिगाङाव दोननानै फोरमायो खिन्थु दिनै बिथांमोना बे थांखिखौ मावफुंनो हायाखै नंखायनो आं दिनै माखासे रायजो राजानि गेजेराव बेखौ फोरमायनो सानदों जों अपोजिसन जानानै माखासे रायजोनि गोसोनि साननाय बाथ्राफोरखौ जों फोरमायदों जों सोंदों
रायजो राजाफोरनि खोथाफोरखौ जों बुंदों आरो बेखौ बिथांमोना दिनै बुंनो नागिरो गासिबो गावसोर गासैबो खामानि मावजोबनाय खोथा बुङो दिनै नंखाय खोथा फोलादों बिथांमोना दिनै एमअएसनि गेजेरजों 1500 कोटी थाखा फैनाय बेखौ दिनैसिमबो बिथांमोना थाइसेबो थाखा लाबोनो हायाखै दिनै मात्र बिथांमोना जोंनो हिसाब होदों जों सोंदोंमोन जे एसेम्बलियाव नोंथांमोना बे 1500 कोटी थाखानि गेजेराव दिनैसिम मा प्रजेक्ट दिनै नोंथांमोना लाबोना होफैनो हाखो मा मावखो दिनै बिथांमोना जोंनो मोनसे थयथ होदों बे थयथ दिनै बिथांमोना मात्र 6टा प्रजेक्ट अलरेडि बिथांमोना लाबोबाय होननानै बुंदों बिनि गेजेरावबो दिनै बे 6टा प्रजेक्टआव बिथांमोना माने 115 करोड़ 71,000 नि अलरेडि बिथांमोना बे खामानिखौ स्टार्ट खालामबाय होनना बुंदों दिनैथ' मावजेनाखैनो बिथांमोना टेन्डार प्रसेसबो जादों होनना बुंदों दिनै खामानियानो मावाखै थारमाने थाइसेबो फैसा फैयाखै बेथ' फोरमान ना नंखायनो दिनै बिथांमोननि बुंनायजों आरो बिथांमोननि मावनायजों मोनसेबो गोरोबा थगायजोबनानै बिथांमोना जोंखौ थगायना दोननो नागिरदों दिनै जों सोंदों बिथांमोननि गेजेराव आरो जों सोंबावदों बुंदों बिथांमोनखौ नोंथांमोना जे बिराद गिदिर खोथानि बुङो बाथ्रा बुंबाय थादों दिनै जोङो नुनो मोनदों जे बर्तमान बिटिसिआव जि अबस्था जि थासारियाव दिनै नुनो मोनदों जोंनि जायफोर माने जोंनि एनडिएफबि सेंग्राफोरनि अबस्थाखौ जों सोंनाय जादों आं सोंनायनि गेजेराव बिथांमोना थांनाय एप्रिल 2023 नि बाजेटआव बिथांमोना जोंनो मोनसे कुइसननि एन्सार होदों जोंनो मोनसे रिप्लाइ होदोंमोन 204 204 अलरेडि केसआ ड्रप आउट जाबाय होननानै बुंदोंमोन दिनै आं बेखौ आरो फिन आं सोंफिनबावदों 204 जुदि एनडिएफबिनि केसआ ड्रप आउट जाबायब्ला बै लिस्टखौ आंनो नांगौ होननानै बुंदोंमोन दिनै बिथांमोना दिनैसिमबो बे लिस्टआ बिथांमोननि आखायाव गैया लिस्टखौनो होनो हाया थारमाने बेखौ बिथांमोना थगायदों माने 1,10,000 अलरेडि बिनि सायाव केसनि सायाव बिथांमोना सावरायबाय थादों होननानै थांनाय 2024 एप्रिल मासाव बिथांमोना जोंनो एन्सार होदोंमोन 4 एप्रिलाव जानाय माखासे 2023 आव जानाय 2023-24 नि बाजेटआव जानाय माखासे कुइसन आं लाबोनायाव बिथांमोननो बे खोथाखौ बुंदोंमोन बिथांमोना जे माने 1,10,000 अलरेडि आसाम सरकारजों सावरायबाय थादों केसखौ फोजोबनानै होनना बुंदोंमोन नाथाय बेफोरथ' गैया लिस्टआनो क्लियार नङा थारमाने बिथांमोना नुनो मोनदों माखासे एनडिएफबिनि सेंग्राफोरखौ दिनैसिमबो खैफोदाव खोलैनानै दिनै बिथांमोना सरकार सालायबाय थानायखौ जों नुदों आङो बिनि गेजेराव सोंबावनाय जादोंमोन बर्तमान दा जिबायदि एनडिएफबिनि सेंग्राफोरनि सायाव जिबायदि कर्टनिफ्राय जिबायदि नटिस फैबाय थादों बिथांमोनखौ दिनै कर्टआव थांनानै बिथांमोननि केसखौ फोजोबनायनि कर्टआव हियारिं खालामदों थांनांगौ माखासे गोबां रोखोमनि जेंनायाव दिनै गोग्लैदों नंखायनो सोरबा दिनैबो हमजानानै दिनै आरो गोदानै सोरबा जेलाव थांनो गोनां जादों दिनै जुदि एकर्टआ जाखांनायनि उनाव दिनै सरकारा दिनै बिथांमोना जायफोर सुक्तिखारि बिथांमोना दिनै गभर्नमेन्ट सालायदों सालायनायनि गेजेराव दिनै मानो बिथांमोना बेखौ बन्द खालामनो हायाखै मानो बन्द खालामनो हायाखै होननानै आं बिथांमोनाव जेब्ला सोङो बिथांमोना मोजां रोखोमनि जोंनो रिप्लाइ होनो हायाखै नंखायखौ लानानै बिथांमोना दोनदों खामानिखौ जों मावगासिनो दं आरो मावबाय थादोंब्लाथ' बन्द जानांगौमोन ना मानो बन्द जायाखै नंखायनो दिनै आं सोंबावदोंमोन जे जोङो एनडिएफबिनि सेंग्राफ्रा सोरजों लिंक लाखिनानै दिनै केसखौ फोजोबनांगौ जाखो बिथांमोनखौ जेब्ला लोगो हमनो थाङो बिथांमोनखौ अफिसाव लोगो मोना बिथांमोननि जिथु माने चेम्बाराव थांब्लाबो बिथांमोनखौ लोगो मोना अब्ला दिनै एनडिएफबिनि सेंग्राफ्रा गावनि पकेटनिफ्राय दिनै काइलिपारायाव थांनानै जोंहा आसामनि माखासे एडिजि बिथांखौ लोगो हमनानै दिनै केसखौ माने हिरेननाथ बिथांखौ दिनै थांनानै केसखौ फोजोबना लानो थाखाय बिथांमोना बाथ्रा बुंदों बिदिनो जायाना जोङो बुंदों जुदि जोंनि सेंग्राफोरनि केसखौ फोजोबनोब्ला दायित्व लानांगोन बर्तमान सरकारा सुक्ति खालामना फैदों सुक्तिखारिफ्रानो दिनै गभर्नमेन्ट सालायबाय थादों सोरबा एनडिएफबिनि केडारनो सोरबा नायस्रां मोनो सोरबा अखादै मोनो सोरबा दानस्रां मोनो दायित्व होदों आं मोजां मोनदों खिन्थु दिनै बे होननानै दिनै बिथांमोननो दायित्व होनानै फोजोबना दोनबाथ' जानाय नङाना मानोना दिनै पाब्लिक प्रसिकिउटर सासे होनांगोन बेहाय बिथाङा दिनै पाब्लिक सासे जों मोजां लिंक लाखिनानै बे केसखौ फोजोबनायनि दायित्वखौ दिनै जों बै मानसिजों लिंक लाखिलायबासो जोङो मोनसे हाइ लेभेल कमिटि दानानै पलिटिकेलि जितु बे सिस्टेमनि गेजेराव बर्तमान गभर्नमेन्ट सालायबाय थानाय इउपिपिएल सरकार सालायबाय थानाय बिथांमोनाथ' सुक्ति खालामना फैनाय लिडारफ्रानो दिनैहाय ज' जाना दंना नंखायनो दिनै नुदों बिथांमोना मोनसेबो मोजां खामानि मावनो हायाखै थगायनानै माखासे बिटिसिनि जितु मोननाय थाखा फैसा बिथांमोना जिबायदि धरनाव उन्नयन जिबायदि धरनाव उन्नति खालामनांगौ दिनै मोनसेबो रोखोमै बिथांमोना खामानि मावनो हायाखै आरो जों सोंबावनाय जादोंमोन
बर्तमान बिटिसिनि जि रोखोमाव दिनै हा हुनि जेंनाखौ लानानै जों सोंनाय जादों जे बिटिसिआव गोबां रोखोमाव जों सार्कल अफिसाव थाङोब्ला मण्डल कानुनगो बिथांमोनजों सावरायोब्ला सामायन' नोंनो लेन्ड हल्डिं सार्टिफिकेट दिहुननो थांब्लाबो जों फैसा होनांगौ जायो दिनै बिथांमोननो दिनै सरकारा सेलारि होनानै बिथांमोननो दिनै माखासे सिस्टेमाव दिनै बिथांमोनखौ खामानि मावनो थाखाय दिनै दायित्व होनायावबो दिनै जोङो माखासे अफिसियेलि जोंनो माखासे डकुमेन्टस नांगौ जायोब्ला फिसा फिसा सिस्टेमाव दिनै थांनानै जोङो बिथांमोननो खामानि मावनो थांनायावनो जुदि रां होनानै दिनै जों थांनांगौब्ला दिनै सरकारा मा खालामबाय थादों होननानै आं सोंनाय जादोंमोन आरो जि धरनाव जोङो बिटिसि 6 सिडिउलनि सिङाव थानाय हिसाबै बे हायानो जोंनि बिनि थाखायनो जों आन्दोलन खालायदों बे हाखौनो जोंनो नांगौ होननानै दिनै आन्दोलन खालायदोंब्ला दिनै जि धरनाव बिथांमोना प्रिमियाम होदों बे प्रिमियामखौ बेच खालामनानै सोरबाफोर गावनि नामजारि खालामनो थाङोब्ला रावबो हाखौ माने दिनै नामजारि खालामनो हाया टाउन ओनसोलाव दिनै जिबायदि धरनाव प्रिमियाम होनांगौ जायो 20 लाख 30 लाख दिनै पार बिगा दिनै होदों गामि ओनसोलफ्राव दिनै 5 लाख खरि होदों नोङो 75% दिनै जोंनि एसटिआ होनांगौब्ला 100% जेनेरेल मानसिफ्रा होनांगौब्ला दिनै बे हाखौ दिनै जों मोनहै गावनि नांगौनि आइडि खालामना लानो हानो ओंखायनो गासै जेंनाफोरखौ बिथांमोना बोस्रांनो नाजायाखै थांखिया बिथांमोना मोरै थाखा बुथुमनो हागोन बिथांमोना बेखौल' नोजोर होबाय थादों दिनै बिटिसिआव कारापसना दिनै जोबाखै कारापसन जाबाय थादों दिनै बिथांमोना माखासे एन्सार होनो हायिनि थाखाय 17 बोसोरनि खोथा बुङै बिथांमोना दायखौ एरायना थाबाय थानो नागिरदों ओंखायनो आं दिनै नुदों जे बिटिसिआव गभर्नमेन्टखौ बिथांमोना मोजां सालायनो हायाखै जि धरनाव बिथांमोना दिनै गभर्नमेन्ट सालायदों गासिबो नंखाय फोलानाय दिनै बिथांमोना खामानि मावनो हायाखै दिनै सुक्तिखारिफोरनि थाखाय जेबो खामानि मावनो होनो हायाखै मुंख्लंफोरनो हरनाय फैसाखौ दिनै बिथांमोना नांगौ धरनाव बिथांमोना दिनै होनो हायाखै ओंखायनो दिनै जों नुदों बिथांमोननि सरकारा दिनै जों नुदों दिनै 6 बोसोर आगान होबाय 6 बोसोर आगान होबाय दिनै बिटिआर दिनै बिथांमोना बुंबाय थादों बुंथों नामा सोलायनांगौ सोलायदों जा बुंनांगौ दरखार गैया बिथांमोना दिनै जि बाथ्रा होदों मावनांगौ जों बेखौ खावलायदों मावनो हायाब्ला बिथांमोना दिनै रायजो राजानि सापर्ट मोनगोन दिनै मावनो हायाखैना मानोना सुक्तिया दिनैसिमबो मोनसेबो दफाया मोजां रोखोमै इमप्लिमेन्टेसन जायाखै गासिबो आद्रा खिथिया जानानै दङ दिनै नंखायनो दिनै बिटिसिनि दफाखौ दिनै मावफुंबाय थादों होननानै बुंबा जानाय नङा डिपार्टमेन्टआ दिनैसिमबो मोनसेबो बारा फैयाखै दासिमबो फैसाया दिनै थाइसेबो बारा फैयाखै दिनै बिथांमोना माखौ मावदों होननानै दिनै बुंबाय थादों ओंखायनो दिनै गावसिनि गोसो सिङाव थिखुमानानै दोननाय माखासे लुबैनाय खामानिखौ दिनै बिथांमोना सोरनिबा सायाव खिथेर होखारनानै दिनै बिथांमोना खामानिखौ आदाय खालायना लानो नागिरबाय थादों ओंखायनो रायजो राजा नोंथांमोन जोंहा सम सफैबाय बिथांमोना जे थगायसुला बिथांमोना जे थगायनानै सरकार सालायबाय थादों नांगौ रोखोमनि दिनै डेभेलपमेन्टनि स्किम जेबो मावनो हायाखै बे बाजेटआनो दिनै बे 2024-2025 माने 2024 आरो 2025 मायथाइनि जिथु बाजेट बे बाजेटआनो रोखा रोखा फोरमायदों ओंखायनो दिनै बे सरकारखौ सम सफैबाय रायजो राजाफ्रा डिसिसन लानानै सम बायदियै बिनि फिननायखौ होनो थाखाय आं साफ्रोमबो रायजो राजा साफ्रोमबो भटारखौ आं खावलायनाय थाबाय आरो गोजोन्थों।